हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोननो माखासे जथाय रादाब होनो नागिरदों। दा बेवहाय मा दं नोंथांमोना जोबजासिम नायलांबा मिथिगोन। फैदो फारि फारि नायलांदिनि। फार्स्टआव दं आसाम बांला इन्टारनेशनेल बर्डाराव 200 मिटारसो गोलाव सिखाव लामा मोनदों होनदों आरो खौराङाव मिथिनाय बादिब्ला बेखौ करिमगन्ज जिल्लायाव मोननो हादों आरो जाथायनि बागै मिथिनाय बादिब्ला करिमगन्जनि नीलाम्बर पुलिस थाना सिंनि दिलबर हुसेनखौ बांलादेशसिम लांखारनाय जाथायावनो पुलिसा बेखौ संदाननानै मोननो हादों। जाथायखौ नोजोर होयोब्ला नुनो मोनो बेसे गिख्रंथाव जानो हागौ आरो भारतनि बर्डारा बेबायदि जायोबा जोंनि भारतनि सुबुं अनजिमानि थासारिया माबायदि जानो हागौ जों बेखौ हमहरनो हाबाय जानो हागौ। बेनिफ्राय दङ नाम्बार 2आव बाक्सायाव लामानि जाब्रबथायजों सासे गथ'सानि जिउ खहा जादों होनदों आरो खौरां मोननाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि तामुलपुरनि बाङालिपारानि 13 बोसोर बैसोनि अर्जुन छेत्रीखौ बगामाथियाव फैनाय एल्ट' गारि गंसेया सौख्लायलांदों होनदों आरो रुंसारि जानो गोनां जादों होनदों बिथां गथ'साया। बेनिफ्राय दङ नाम्बार 3आव बिटिसिनि सदर क'क्राझारनि बड'फा नोगोराव बिटिसि खुंगिरि आरो गासै 37था फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन गौथुमफोरजों सावरायलायनाय जादों होनदों आरो खौरां मोननाय बादिब्ला शिब प्रमद बर'आ आफादखौ दैदेनदों आरो बेयाव गासै हारि माहारिनि समान मोनथाय आरो जौगाथायनि थाखाय सावरायलायनाया जानानै थांदों होनदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 4आव फैगौ 26 जानुवारि खालि सुबुंखान्थि सानाव पेरेड हिसाबै दिन्थिनायाव आसामनि साहा दारिमिननि बागै दिन्थिफुंनाय जागोन होननानै खौरां मोननाय जादों आरो बेजों लोगोसे बे बोसोराव ब्रिटिश गाहाय मन्थ्रि बरिस जनसनआ जोंनि भारतआव बे सुबुंखान्थि सानाव फैगोन होनदों। बेनिफ्राय दङ नाम्बार 5आव भारतआव आबादारि बिग्रायनाया गिथाव महर लाबाय आरो खौरां मोननाय बादिब्ला समबारखालि 3 आबादारिफोरा रुंसारि जाबावबाय आरो गासै बे सोमावसारनायाव थैनाय सा 50 जाहैबाय थैनाया। नाथाय दासिम सरकारा बिसोरनि लुबैनाय बायदि जेंनाखौ सुस्रांनानै होनायखौ नुवाखै दाबो। बेनिफ्राय दङ नाम्बार 6आव बर'नि गोदान जोहोलावजो ओंखारदों, बिथाङानो जादों हिमानि बर' आरो खौरां मोननाय बादिब्ला बिथाङा बाक्सा जिल्ला सिंनि बरमा हालामनि। बिथाङा बर'नि आरो आसामनि गिबिसिन बडि बिल्डार महरै मुंदांखा जानो हानाय जादों। बिथांनिसिम कंग्रेचुलेसन बावहरनो नांगोन। बेनिफ्राय दङ नाम्बार 7 हिसाबै बर'नि फुटबलनि जाखांफु जोहोलाव हलिचरन नार्जारी, बिथाङाबो हायद्राबाद एफसिनि जानानै गेलेनायाव चेन्नाइ एफसिखौ थोबनै गल होना फेजेनदों आरो हिर' अफ दा मेच बान्थाखौ मोननो हानाय जादों। बिथां जोहोलावनिसिम फिन खेबसे गाहाम हामलायनाय बावहरबावबाय। बेनिफ्राय नाम्बार 8 हिसाबै बाहाय जोबथायाव दङ साख्रिनि रादाब। बाहाय दङ डिपार्टमेन्टआ जाबाय इण्डियान कस्ट गार्ड आरो बे जाहैबाय नेभिखौ दङ गासै 358था पस्ट आरो बाहाय एसटि हिसाबै दङ मोन 10था पस्ट अल इण्डिया। बेनिफ्राय दङ इडुकेसनेल क्वालिफिकेसनाव 10+2 नाथाय हायार सेकेन्डारियाव साइन्स लालांनानै मेथ्स आरो फिजिक्स लानाय जानो नांगोन होनदों। बेनिफ्राय एजआ जाहैबाय 18 निफ्राय 27, बेयाव एसटि हिसाबै 27 नाथाय जेनेरेल हिसाबै 22ल'। बेनिफ्राय दङ लास्ट डेटआ जाहैबाय स्टार्टिंआ 5 जानुवारि, बिनिफ्राय लास्ट डेटआ 19 जानुवारि 2021नि सरि लिरनायाव 20 जाफ्लांदों 2021नि जानुवारि दा सोलिफुबाय थानाय दाननि। दा बेखिनि एसेनोसै, मोनफ्रोमखौबो डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन। गोजोन्थों।